हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर दा आं दंफैयो हाग्रामा ब्रिज आइ रिभाराव दा बे समाव आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो गोसो होनानै नायगोन होननानै दा आं दंफैनाय बेहाय पार्किं फारसे आरोना बेवहाय बाइकखौ दोननानै आवगायलांसै आरो दा नायलांबाय लोगोफोर पार्किंआव सफैबाय बाइक पार्किं गोजा बे गासिबो बाइक पार्किंआव सफैबाय बुरजाखा मोनसे ग्रुप दङ एकदम गारियानो फिर नैबे गोजाया थांगासिनो लासै लासै पार्किंआव दोननायगासिनो माने पार्किंआनो बै गोजानावसै फैद' नै लोगोफोर सफैबाय हाबनोसै ओमफ्राय बेनि उनावहाय नैबेहाय टिकेट लाग्रोनांगौ काउन्टाराव बेनिफ्राय टिकेट लाखांनायनि उनावहाय हाबनांगौ आरोना टिकेटनि दामा बेसेबांथाय हाबायलै अनलाइन जानाय नङा दां अनलाइन जानाय नङा दां केस दं उनाव बिसोर दानो लायाखै दां एबाव लानांगौ नै एबाव टिकेट लाग्रोनांगौ नै 100 थाखासो हागोबो लायो एकदमबारे बिराद लिजि गोजाबाव थाराफ्रा नै सासे हाबबाय नोंसोर आनै बुंबाय हनै नोंसोर आनै बुंबाय हाबो दे बेबो हाबबोबाय था हाबो जोब्बाय गैला आराम से आ जाओ ना नहीं तो ये पकड़ो थोड़ा सा क्या अब्बाई अब्बाई खुलुमलायथारबाय नामा खुलुमलायथारबाय दा एसे गोजां हा Yeah. Check the levels on this, Jimmy. Check the levels. Yeah. Gimana roda? Tak gimana roda? Kira kira. Wah saunai, daun saunai, kasih dong juga. Let's go. Juang khớp dư mana cari ide hah drone hula kasih
फट' लाग्रा नैबे जायगाया मोजां नङाथ' सान्दुं जानाय माबा नङाथ' ना Hey yo! सादा सिङाव थानाय बायदि मोनलै सादा सिङाव Hey yo! रात को गाऊंगा भाई रात को क्या हाल है क्या नाम है तेरा हौरब हौनब एक्सप' हाबनोबो 10 थाखा नांलायगौ नायजायादां माबा माबियानो बिदिनो मोन एखे हा गोजौमोन बेनिनो गोजौसिनमोन एसे मेथाइ आरि जानोसै बेवहाय मेंबाय बेसेबां थाबायबावनो एबाराव जायबायदि नैबोरो फट' खेबनो नै जायगा मोनलायलाया आरो खोलायबो सावना लबसो जादों हा दा बानाय खोमा ना गावसोर फरायगोन